खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा मैया 8 नं दतमा बियाबाव गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। बिजाथिलाइ गथायखांनायनि सिगां बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो मान बावहोयो। बेनि उनाव गोबां रायजो राजाफोरखौ लानानै गावनि बिजाथिलाइखौ गथायहोयो। बिजाथिलाइ गथायखांनायनि उनाव बिथाङा फोरमायथिदों दि UPPL हान्जानि मिरु आफादनि थांखि बादियै आरो दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरनि हास्थायनाय आफादफोरनि हास्थायनाय आरो दतमा ओनसोलनि दैदेनगिरिफोरनि थांखि बादियै आं दतमा ओनसोलाव नमिनेसनखौ गथायबाय। जों बयबो लुबैदों 17 बोसोराव BPF दोलोआ दतमा ओनसोलखौ गारनानै दोनदोंमोन। 17 बोसोराव बिथांमोना दतमा ओनसोलनि खामानिफोरखौ मावाखैमोन। दतमा बियाबा नायोब्ला गासै बड'लेण्डआवनो बयनिख्रुइबो सनमाननि बियाब, मानोना दतमा बियाबावनो जोंनि गिबि बर' थामोनथानि थाखाय जांख्रिखांनाया जागायदोंमोन आरो बे ओनसोलावनो बर'नि बिफाया जोनोम जादों। बेखायनो दतमा बियाबखौ जों जयै लोगो नांनानै जौगानाय ओनसोल खालामनो नांगौ होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। गवालपारायाव फिन पुलिसनि इनकाउन्टार। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला पुलिसजों खाजानाय सासे राजिबुल इस्लाम मुंनि डकाइतआ पुलिसखौ गाग्लोबनानै खारखोमानो नाजादोंमोन। नाथाय बे समावनो पुलिसआ फिन डकाइत राजिबुल इस्लामखौ हमनो थाखाय आथिङाव गुलि गावो, जायनि जाहोनाव डकाइत राजिबुलआ जोखोम जायो आरो जोखोम जानाय राजिबुल इस्लामखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। गवालपारानि माटियायाव एनकाउन्टार खालामनानै हमनो हायो बे डकाइत राजिबुल इस्लामखौ। UPPL दोलोनिफ्राय बिसायख'थि गेलेनो थाखाय टिकेट मोनैनि उनाव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनिफ्राय नङाब्लाबो 14 नं चिरां दुवार बियाबाव उदां बिजाथि महरै गावनि बिजाथिलाइखौ मैया गथायबाय। बेराफारसेथिं उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनाय डक्टर सांग्रां ब्रह्म, बुद्धदेब मोसाहारि आरो गुनेस्वर गयारी बिथांमोनखौ नमिनेसन गथायनायखौ बोखांना लाफिननो थाखाय खावलायदों UPPLनि दैदेनगिरिफ्रा। मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना बे खौरांखौ फोसावदों। बिथांमोना फोरमायथिदों दि उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनाय डक्टर सांग्रां ब्रह्म, बुद्धदेब मोसाहारि आरो गुनेस्वर गयारी बिथांमोना मैया उदां बिजाथि महरै बिजाथिलाइखौ गथायदों। नाथाय बिथांमोना थाबैनो गावसोरनि नमिनेसनखौ बोखारनानै लाफिननो नांगौ आरो जों आसा खालामदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'जों लोगोसे रोंगोरा UG ब्रह्म बिथांमोना थाबैनो जायफोर बिथांमोना उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायदों बिथांमोनखौ जाहाथे सावरायलायनायनि गेजेरजों गोरोबनायनि राहा लायोब्ला मोजां। नङाब्ला फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL दोलोनि गेजेराव बेले-बेजे थासारि सोमजियोब्ला जोबोर खहा जागोन। बेखायनो जों आसा खालामदों जायफ्रा उदां बिजाथि होदों बिथांमोना बुजिलायनायनि गेजेरजों गावसोरनि नमिनेसनखौ जाहाथे बोखांफिननानै लायो, बेनि थाखाय खावलायहरदों UPPL दोलोनि सोद्रोमाफ्रा। अरांनि धनस्रिघाटआव मोनाबिलि समाव गंसे जाब्रबथाय जानाय गारिनिफ्राय गोबां बिबांनि गान्जाफोरखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला अरांनि धनस्रिघाटआव गंसे AA01FS8599 नम्बरनि गंसे गारियाव बे गोबां बिबांनि गान्जाखौ लाबोबाय थानाय समावनो उल्था दिगजों फैनाय गंसे AR01896111 नम्बरनि गारिजों सौग्रावलायनायनि उनावसो बे गोबां बिबांनि गान्जाखौ जायगानि सुबुंफोरा हमनो हायो। जाथायखौ खालामनानै दायनिगिरिया जायगानिफ्राय खारखोमालाङो। बे जाब्रबथाय जानाय उनाव जायगानि सुबुंफोरा नायहैनायाव सिखावै लाबोखुमानाय गोबां बिबांनि गान्जाखौ जायगानि सुबुंफोरा नुनायनि उनाव पुलिसनो खौरां हरो आरो अरां पुलिसआ बे जाब्रबथाय जानाय गारिनिफ्राय गासै 9 कुइन्टेल 2 किल' 52 ग्राम गान्जाखौ बोखांनो हायो। पुलिसआ बेफोर हमनो मोननाय गान्जानि बेसेनखौ हाथायनि बेसेनाव 59 लाख रांसोनि जागोन होननानै मिथिहोदों। BPF दोलोखौ बिदाय होनो थाखायसो फैगौ 22 सेप्तेम्बरखौ रायजो राजाफ्रा नेगासिनो दङ। बे खोथाखौ बुंदों UPPLनि बिजाथि महरै गसंनाय खाम्फा बरगयारी बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा BPF दोलोखौ BTCनि राजखान्थि दोलोनिफ्राय बिदाय होनो नेगासिनो दङ। हाग्रामा महिलारी बिथांनि हेंथायै आं मोननै बियाबाव 14 नं चिरां दुवार बियाब आरो देबोरगाव बियाबाव बिजाथिलाइ गथायबाय आरो आंनि हेंथायै गेलेनाय हाग्रामा महिलारीया मोन्नैबो बियाबाव जेननाया रोखा आरो बे बिसायख'थि जाखांनायनि उनावनो BTC ओनसोलाव BPF दोलोआ थानाय नंलिया होननानै गोख्रों रावजों बुंथियो खाम्फा बरगयारी बिथाङा। बेराफारसेथिं खाम्फा बरगयारीनि सायाव हाग्रामा महिलारी बिथाङाबो खेंफोरथि होनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि खाम्फा बरगयारीया UPPLनि बिजाथि महरै मोननै बियाबाव गेलेगोन, नाथाय बिथांनो भट होग्रा रावबो सुबुं गैया आरो UPPL दोलोआ खाम्फा बरगयारीखौ फेजेननो थाखायसो मोननै बियाबाव बिजाथि फसंदों। खाम्फा बरगयारीखौ जों फेजेनलायनाङा, बिखौ UPPL दोलोआनो फेजेनगोन।
जोंनि BPF दोलोआ कक्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनद' बियाबाव BPF दोलोआ खनसेयैनो नमिनेसन गथायबाय आरो जोंनि मोनदांनायाव BPF दोलो हिसाबै कक्राझारनि मोनद' बियाबावबो BPF दोलोआ देरहासार जागोन। सोरबा जेखियानो बुङाथों मानो BPF दोलोनि थासारिया दायो जोबोद मोजां होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बिश्वनाथनि बागमारियाव सोलिगोन जिल्ला खुंथाया बुलडोजार। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला फैगौ 7 सेप्तेम्बराव बिजिआर हायाव थानाय 433 नखरफोरखौ इभिक्सन खालामगोन सोरखारा। इभिक्सन खालामनायनि 15 साननि सिगांनो दखल खालामनानै थाग्रा सुबुंफोरखौ बे आयेन बेरेखा दखल खालामनाय हाखौ गारनानै थांनो थाखाय बिथोन होदों सोरखारा। BTC बिसायख'थिनि सिगां बेंगली युथ स्टुडेन्ट फेडारेसनआ BJPनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। आसामाव थानाय हिन्दु बाङालिफोरनि थाखाय दि भटारआ गोलाव समनि मावफुंजायै गेदेर जेंना। गुबुन गुबुन समाव आसाम खुंथाया बाङालिफोरखौ दि भटारनि सरकारा टेग होनानै जेंना खोख्लैबोदों। डेस्टिनेसन केम्पआव दोननानै बायदि बायदि आयेन जाबसिनबोदों। बेनि थाखायनो दुलाराय आसाम बेंगली युथ स्टुडेन्ट फेडारेसननि बिथोन बादियै तामुलपुर जिल्ला युथ स्टुडेन्ट फेडारेसननि बानजायनायाव नाग्रिजुलि आनसलिक युथ स्टुडेन्ट फेडारेसननि मददआव तामुलपुरनि गुवाबारि ओनसोलाव गोख्रोङै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बावखुंग्रि ब्लक कंग्रेस कमिटिनि आफादगिरि खाम्फा ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि सामान बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गोबां कंग्रेस दोलोनि मावथिफ्रा दोलो एंगारबाय। नाथाय बिथांमोना मा जाहोननि थाखाय दोलोखौ हरखाबै एंगारखो बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।